माबो सफैया सालाया नेनोनो बालायबाय आं। नै माथो सफैनानै दंखुमायो दिनैबा हले गखालालां। हे प्रभु दिनै नोंनो बासायदो आंखौ। ओइ हायलु सना। दासो फैनो सम मोनदों नोङो? आरे आंना एसे खामानि दंमोनलै हायलु सना, बिनिखायनो एसे लेट जाबोबाय आं। खामानि दंमोन ना सोरबा सिख्लाजों लाइन मारिबोआमोन नोंलाय? हाद जाम्बि, आंलाय सोर सिख्लाजोंलाय लाइन मारिबोलाबायनांगौ? आंलाय 5 मिनिटल'सो लेट जाथारदों दा। बे 5 मिनिटआवलाय आंलाय सोर सिख्लाजोंलाय लाइन मारिलाबायनांगौ जाखो? 5 मिनिटल' मोनदों नोङो? नोंनि थाखायनो आं न' रायजो जालायनानैबाबो फैदों, थगायलायनानैबाबो फैदों, ओमफ्राय नों आंखौ 5 मिनिटल' होनदों? जाजेनलायबाय दाबायना, दाना रायबायानो थासिगोन आरो बे आंखौ। आंबो सोरखौ मोजां मोनफ्रांखोब्रा, सिख्लाफोर गैथां माथां। बेजों हाबा जानांगौबाथाय आं सुख थानो मोननाय नङालै। हाबा जायैयावनो बिदि, आरोबाव हाबा जाबाथ' मा जाबावगोन? नों दाना सोलायबाय, आंखौ सिगां जा अनोमोन नोङो, दाना अनलान नों आंखौ। बेलेग मोनबाय खोमा नोङो, बिनिखायनो सोलायबाय नोङो। बिदि नङालै सना खोथाया। बिदिनोखा खोथाया, नों सिगां बिदि नङामोनथ'। जालायबाय, मोदैसो गलायबाय। मोदैयाथ' गोलेरनिसो, बाङालिसो मानसियानो एसेबानो गाबनो ओंखारो। अबेनिफ्राय बोहैयो बेना मोदैयानोथ'। सामफ्रामबो बोहैगारो, राननोबो रोङा खोमा बेना मोदैया। नोंनि थाखायनो आइजों रायजालायनानैबाबो फैदों आं, अब्लाबो नों बेखौ बुजिया। बुजियोलै, आं गासिखौबो बुजिजोबो, नों मानो मिन्थिया? खामानि दंमोन होनखाबाय आंना, बेनिखायनो एसे लेट जादों। बुजिया नोङो, जेबो बुजिया। हाद सामफ्रामबो द्रामाल'लै बेना, नायनोनो बाखाबाय आं। दे जाबाय, गाबनांला, दिनैनिफ्राय लेट जाथारलां। दिनैनिफ्राय आंसो सिगां फैग्रा जानोसै। आखाया हर नोंना। जाबाय दे, गाबनांला, गाबबालाय नोंखौ जा असाइस नुखाय मा मोदायथां माथांसो नुयो। फै जिरायदो बेहाय दसे। दे दाना बुंदो, मानो लेंहरामोन आंखौ इमान हाखु दाखु? आफाया आंनि थाखाय सेंग्रा नागिरगासिनो दं। दिनैबो सासे फैदोंमोन आंखौ नायनो। मा नोंखौ नायनो सेंग्राफोर फैदोंमोन? माथो बेलाय जोबोर मोजांनि खोथा। मा होनदों नोङो? अ सरि, बिराद गाज्रि खोथा माथो। साला बेलेगजों हाबा जानानै थांगारबाबो जासै, आंहा गगोन। बिफायाबो साला नायनो फैनायावनो हरफाखाबानो जायोमोन सालाखौ। माथो सानबाय थाखो? ओहो जेबो नङा, जेबो सानाखै आं। ओमफ्राय सेंग्राफोर नायनो फैनायालाय माथो जालांखो? सेंग्राया जा हामजालांबाय आंखौ। अ सेंग्राया हामजालांखाबायलाय, हरफाखासिन खोमा बेनोनो। हरफाखाबा हामसिगौलै, आंहा गगोन। फिसिनो हानाय नङा आं बिदि हिनजावखौ, सामफ्रामबो द्रामा खालामबाय थाग्राखौ। अब्लालाय सेंग्राया हामजालांखाबायलाय नों बेजों हाबा जानांसिगोन नामा? ओहो, आं हामजाया होननायखाय बाबामोना हरलानो आंखौ बेनो। मानो? ओरैनो। होद बिसिना बिमा बिफायाबो माथा गरमसोलै, हामजायाखै होनबानो हरासै आरोना। हरफाखाबानो जायोमोन सालिखौ। माथो सानबाय थाखो नोंलाय सिरिलाय? ओहो जेबो नङा, जेबो सानाखै आं। बेजों हाबा जानांगौबाथाय आंना जिन्दागियानो गैखालालै, सेसखासै। मा जाखो? मानो सिखारनानै थांखो? ओहो जेबो नङा। ओमफ्राय नों आंखौ माला लांगोन नोंसिनाव? दा खारस'नहैनांगौ? नोंखौ नोंसिनि आफामोना बेलेगनो हरनो ओंखारबायबालाय आंलाय लांनो हानाय नङा दा नोंखौलाय। मानोसै, आंलाय बेलेगनो हरबाबो थाया दा, हा नोंजोंसो थांगोन। अब्लाबो नोंसिनि आफामोननि हेंथा जानानै लांनो हानाय नङा दा आं नोंखौ। बिदिसो खोथाया। जोंना बाबाया बांद्राय अख्रा नङा दे, आं सोरजों थांनो गोसो बेनोनो हरखागोननो। जोंना बाबाया आंखौ जा अनखायो। मा? अब्लालाय जों सानैजों हाबा जाथारखानांगोन नामा? नोंनो आंनि हिनजाव जामारथारसिन आरो अब्ला। ना नों आंखौ लांनो गोसो गैया? ओहो गैया, नोंखौ लांनोनो गोसो गैथारखाया। गोसो गैयाबा गैया, दानो बुंनानै लाखा, लांनो गोसो गैयाबा। ओहो गोसो गैया नोंखौ लांनो। मा होनदों नोङो? आरो बुंफिनसै। आंलाय ओरैनोसो होनदों दा जाम्बि, ओरैनो होननायखौ मिन्थिखाया गावहा, जाम्बिखा गावहा। ओरैनो होनदोंबाथ' थिगानो, खिन्थु ओरैनो होनाखैबा नायखा नोंखौ। होद जाम्बि, ओरैनोसो होनदां। होद गावहा एसे ओरैनो होननायखौनो सिरियास जालाबायो। बोरै खारग'बावगोनब्रा आंलाय बेजों हाबा जाबाथ' बे आंखौ सुगानो दोननाय नंखाया, सोगाबबाय थाखागोन बे आंखौ सामफ्रामबो। होद दिनैलाय मासे मोजां बोथोरब्रा। खाला आंनि जिउ, नों बेहायसो दं, आं बेखौनो नोंखौ जा नागिरदोंमोन। नोंलाय बेहायलाय मानोथो फैलायखोब्रा? आंखौ डिस्टार्ब खालामनायखौ गारला नामा नोंलाय? गारा, आंलाय नोंखौलाय मानो गारलाबानोसै, आंलाय नोंजों हाबा जानोसो फैदों बेहाय।
ओइ बुरबक नोंखौ होनखाबाय दा हौवाजों हौवा हाबा जाजाया होनबाबो बुजिया नोङो हौवाजों हौवालाय मानो जाजायासै जों सानैजों जाग्रोगोन ना अब्लानो जाजागोन नोंखौ आं माबोरै बुजायबावनोब्रा बुजायबाबो बुजिला नोङो जाम्बा जाबाय नोङो मुर्ख साला नोंनि मोजां मोननायावनो आं गासिबो बिदि जाबाय दे नों रेडिल' जादो हाबा जानो थाखाय हाबा जानो आरो नोंजों नैयावबो जाया आं नोंजों माब्लाबाबो जाया सिमाङाव नुवाखै आं सोरबा हौवाजों हौवा हाबा जाजायो नामा सोरखौ नुनाय ओइ खाला बहा थांनायमोन नोंलाय अ गोथैबाय नों फैनाया थिगानो जादों बुजायदोलै बे खान्दालखौ हौवाजों हौवा हाबा जाजाया होननानै मा जाजाया बेलाय जाजायो हौवाजों हौवाबो हाबा जाजायो गोख्रै जादोसो खान्थालजों हाबा मा नों बेफोरखौ मा होनदों गोथै गोख्रै जादोसो खान्थालजों हाबा जायाबाथाय गवा नोङो गोथैबाय नों बेफोरखौ मा होनलाबायदों औ आं थिगखौनो होनदों गोख्रै हाबा जानोबा जादोसो खान्थालजों जायाबा नोंखौ जेलाव हरगोन आं मा गोथैबाय नोंबो पलिअ बेमार जाबाय नामा बिदि होनलाबायदों जे खालाबाया बेसो दंखुमायो अ रामोन दाबाय नों फैनाया थिगानो जादों बिसोर सानैखौ बुजायदोलै जाम्बा जाबाय बिसोर सानैया माखौ बुजायनो गोख्रै हाबा जानोबा जादोंसो नों खान्थालजों जायाबा नोंखौ जों जेलाव हरनोसै मा रामोन दा नोंबो बिदिसो जाबाय गोख्रै हाबा जानोबा जा खान्थालजों नङाबा मा नङाबा मा नैयावबो हाबा जाया आं नायबाय था नोंसोर नङाबा जों पुलिस लेंहरगोन आरो लेंहर सोरखौ लेंहरदों लेंहर नैयावबो गिया नै बे खालाबाया रावखौबो माखौ गियालै नोङो हो माखौ गिया नै माथो पुलिसाबो सफैबायानो बेथा हाबा जाया होनदों नों खान्थालजों नोंखौ नायखा जायाबाथाय गुलि गावनानै सिथारगोन आं नोंखौ ओइ आं जानो हायालै हाबा नोंसोर मानो बुजिया जायाबा गोख्रै थ' जेलाव दालि ओंखाम जाहैनांगोनबो जागोन ना जाया बुंखा गोख्रै जानो ना जेलाव थांनो मा गावस्रा बुजिथाराब्रा खान्थालजों हाबा जानो बादोंमोनलै सोरबा हौवाजों हौवा हाबा जाजायो नामा मा जाजाया बेलाय जाथारनांगौ आरो दिनैनो जाथारनांगौ मा दिनैनो हाबा जानांगौ आरो बे खान्थालजों आय' नोंसोर मानो बुजियाब्रा हौवाजों हौवा हाबा जाजाया होननायखौ मानो जाजायासै जाजायो दा दालाय जाबाय दा जों सानैजों हाबा हौवाजों हौवा हाबा जाबाय दाना मा जाबावनांगौ जाखो दे हरजाया मानोथो गाबबाय थाखो दालाय हाबा जाबावखाबाय दा नोंगौथ' आरो खालाबाय गाबनांला मानोथो गाबबाय थाबावखो औलै जाम्बे सिख्ला बायदि गाबबाय थागोन गावहासो गैला नोंसोर आंनि जिन्दागिखौनो जानानै जोब्बाय दाना मा जाबावनांगौ जाखो आंनि जिन्दागियालाय दे हाबायाथ' जागौखाबाय एबार नोंसोर सानैजों गथ' मोनबासो नायफैखानोसै आं नोंसोर सानैखौ गथ' मोननो बे हौवायालाय बोरै गथ' मोननो रोंनांगौ जाखो जाम्बा दाम्बा होनो नोंसोर सेस गैला नोंसोर आंखौ बरबाद खालामजोब्बाय अबेबा फायखोना मोनामदों अबेबा फायखोनाफोर दं नामा आंना बिफा जानायनि सिमाङैनो थालांसिगोन नोंसिनि थाखायनो गाबनांलालै खालाबाय जाबाय गाबनांला दे जाबाय सानैजों खुदुमलायनोसै दे खेबसे खुदुमनि प्लिज ना खाला दे खेबसे नाङा खुदुमा मा खुदुमथारगोन आं नाङा खुदुमा नै माथो सिमांसोमोन होद साला गबायलै फायखोनायाबो मोनामलायबाय साला सिमांसोमोन बेखौनो उसुखुथु मोनजोब्बाय आंना गोसोफोरखौनो होद साला गबायलै मेंग्लिजोबलायबाय आं गाबैनो सिमाङावनो प्रभु दानि सिमां नुनाय बायदि माब्लाबाबो जायाबा हामगौलै साला बिदि जानांगौबा जिन्दागियानो सेस जाजोबखागोन आंना साला बे खान्थालखौ मोनबा बाथोन बायदि देग्लिगौ आं साला बे खान्थालखौ गोथाङावनो दाना संख्रि बानलु सोमनानै जागौमोन आं मोनबा साला जेरावबो खिथु सिमां मानि फैसै सालाय आंनि खाला नों आंखौ गारनानै बहा थांखो खाला नोंखौ नागिर मेंग्लिजोब्बाय आं नोङो बहा थांखो खाला नों आंजों फैफिनदो ना ओइ गोथैबाय नोंनानावखौ नायनो फैनायालाय मादि जालांखोब्रा गैयालै गोथैबाय जोंना बिनानावा सेंग्राखौनो हामजायासै दा मा सेंग्राखौ हामजायाखै देन्जार असाइसमोन नामा सेंग्रायालाय मा होननोब्रा सेंग्राखौलाय बिदिनोसै खानाय गैयामोन आरो थाख्लुख्लुमोन एसे बिदिसो खानाय गैलायलाय थाख्लुख्लुसोमोन आरो औ ओमफ्राय सेंग्रायालाय माथो मावोमोननो ओइ एलपि स्कुलनि मेथ्स मास्टारमोननो बा एलपि स्कुलनि
सोरबा गोसथोनायफोर दं खोमा नोंनाव ना बिनिखायनो नाङा होनदों मिन्थिलाय लांलालां दंबो जानो हागौ दानि जुगनि सिख्लाफोर नालाय बयनाबो थाखायो औ नंगौथार ओमफ्राय खालाया दाबो सफैयाखैनो माथो ओंलै बहा थांमारखोब्रा खालायानोथ' नागिरनायसैलै खालाखौ बिदि दोनजानाय नंला औ नंगौथ' आरो थ' सानैजों नागिरहैनोसै